आं बानेश्वर बर'आ गासै हादरजों लोगोसे आसामनि इस्लाम धोरोमारि सुबुंफोरा दिनै रंजा बाजायै गोथार ईद उल जुहा फालियो। गावखौ बावनो हानाय गोजोन आरो बिदा फंबायनि सोमोन्दोनि फोरबो महरै फालिबोनाय बे ईद उल जुहाजों लोब्बा लाखिनानै गासै हादरसानाङै इस्लाम धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव मुखुब थानाय नुनो मोनो। मस्जिद ईद फोथारफोरखौ साजायनाय नुनो मोनो। गुवाहाटी नोगोरमायावबो ईद फोथाराव रायजोआरि ईदनि नामाज खुंनाय नुनो मोन्दों। हादरसानि दाब दाब जायगायाव ईद उल जुहा फालिनायनि रादाब जोंनिसिम सफैगासिनो दं। ईदनि मुङै हादरगिरि, लेङाइ हादरगिरि आरो गाहाय मन्थ्रिया गासै हादरनाङै गावनि अनसायनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। हादरसा बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखियाबो ईदनि मुङै हादरसानि गासैनोबो गावनि हामलायथिखौ जासिहरदों। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो ईदनि मुङै गावनि हामलायथिखौ हादरसानाङै जासिहरदों। गासै हादरजों लोगोसे आसामावबो सानथामनि हाबाफारि लानानै हादरनि 73थि उदांस्रि सान खुंनायनि मैखोम साखाफारा सोलिदों। गुवाहाटी नोगोरमानि खानापारानि जुनार फाहामसालि कलेज गेलेग्रा फोथाराव मिरुआरि महरै खुंनो गोनां उदांस्रि साननि हाबाफारिनि थाखाय जेरैबो थियारि जादों। उदांस्रि साननि समाव जाहाथे जेबो रोखोमनि आयेन आब्रुथिया खहा नुजाथिया बेनि थाखाय पुलिस खुंथाया गोख्रों रैखाथि राहा आजावदों। गुवाहाटी नोगोरमाखौ लाफानानै हादरसानि दाब दाब जायगा आरो सरकारि फसंथानफोराव पुलिसआ रैखाथि राहा लानायजों लोगोसे स्रोद स्रोद सिग्रोमगासिनो दं। बे उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आकाशबाणी गुवाहाटी स्टेशननि ओनसोलारि रादाब बिफाननि बानजायनायाव आकाशबाणी मिरुनि लांगोनायाव दिनै आसामनाङै उदांस्रि साननि सायाव प्राइज मानि कुइज बादायनाय खुंनाय जायो। फारसेथिं बे बादायनायनि फाइनेल राउन्डआ हरनि 8 रिंगानिफ्राय जागायगोन आरो बेखौ आकाशबाणीआ थोंजोङै फोसावगोन। कंग्रेस हान्जानि राज्यसभानि बारग' एमपि सान्तियास कुजुर आरो बारग' मन्थ्रि गौतम रयआ भारतीय जनता पार्टीआव हेफाजाब होदों। सानैबो दैदेनगिरिया कंग्रेस हान्जा नागारबाय। फारसेथिं लाइमोन कंग्रेसनि दैदेनगिरि हिरण्य भुयायाबो मैया भारतीय जनता पार्टीआव हेफाजाब होयो। हादरसा भारतीय जनता पार्टीनि आफादगिरि रन्जित कुमार दास आरो राङारि आरो सावस्रि लोगोसे पिडब्लिउडि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव हानजानि हादरसा मावखुलियाव मैया बे साथाम सोद्रोमाया बिजेपिआव खान्थि बादियै हेफाजाब होयो। मुलुगनां बायब्रुस देंखोगिरि डक्टर भुपेन हाजरिकानो होनाय भारत रत्न मानखौ आसामनि मानसिफोरा नायनो हानाय बायदि संरैखा खालामनाय जागोन। डक्टर भुपेन हाजरिकानि फिसाज्ला तेज हाजरिकाया मैया गुवाहाटीआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि फोरमायो। बिथाङा बिफानि जानानै भारत रत्न बान्था आजावनो मोननाया बिथांनि थाखाय मोनसे बरादनि खाबु। आसाम सरकारा असम दर्शन मावथांखिनि सिङाव हादरसानि 1000 मन्दिर थानसालिफोरखौ जौगालु थांखिनि सिङाव सरजाबफानानै लादों। रां मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया साहा गुवाहाटीआव दल गोविन्द मन्दिरनि जौगालु खामानिखौ बेखेवजेनो। दल गोविन्द मन्दिरनि नयुंखौ लुनायनि थाखाय हादरसा सरकारा 1 कोटी रांनि थुबिल होगोन होनना बिथां शर्माया फोसावो।